गोजोननाय बयनोबो जासिहरनाय थाबाय। दिनैसिमबो दुखुआ जोबनानै थाङाखै जोंनि बर' फिसा मुंख्लं जानायफोरनि थाखाय रायजो राजानियाव। दा दिनैहाय हाजार हाजार जोंनि बर' फिसाफ्रा दिनै जिउ गोमानानै थांबाय। सोरजोंबा जिनाहारि खालामनानै बुथार जाबाय, सोरजोंबा देथार जाबाय, सोरजोंबा गुलिनि जाहोनाव गावनानै खर' गावफुनानै सिथार जाबाय। दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफोरनि थैनायनि न्याय जास्टिस मोनफेरनाय जोङो नुवाखै, माब्लाबाबो जोङो नुवाखै। दा दिनैहाय थिग बेबायदिनो नैबे 2026 मायथाइयावबो दिनैहाय एखे लोगोसेनो सानै लाइमोनफ्रा थैनानै थांबाय ना। सानै लाइमोनफ्रा सोर? जों रायजो राजाफ्रा मिडियानि गेजेरजों बयबो मिथिखाबाय, नुखाबाय, गाबख्रावखाबाय, जांख्रिखांबाय। जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां गाबदों, गोबां मेगनाव मोदै। जोंनि बर'आनो जोंनिनो फिसा, जोंनि बर'आनो जोंनिनो बिदा फंबाय ना। बेफोरबायदि दा ओरैबायदि दाखालिसो जानानै थांबाय हा। जेरैहाय फुंखा बसुमतारी ब्रादाराबो ना थैनानै थांबाय। आरोबाव दाखालिसो खाथियावनो एखे कन्डिसन, एखे क्राइम दिनैहाय ना राजु बसुमतारी सारा इनाय अनागारि ना बुथार जाबाय। एबा जिबानन्द हत्याकारि बिथांमोनखौ दा दिनैहाय हमनो मोनबाय। दा बिथांमोनखौ नारसिनदों गोबां संगठनफ्रा, दिनै बनसुरनिफ्राय लानानै आफादफ्रा दिनैहाय नारसिनदों। गोजौ बिजिरसालि एबा गोजौ जोबथेसालि, जोबथा कारादन्ड जीबन जापन ना बिथांमोनखौ जिउ जोबजासे जेलाव साजा मोननांगौनि दिनै थाबसायदोंमोन। दा बेफोरो दिनै जाफुंगोन ना जाफुङा ना, जोंनि बर'नि जास्टिसआवहाय बेफोरो दिनैहाय जाफुंगोन ना जाफुङा जोङो सन्देह। जाफुङोब्लाथ' मोजांनि खोथा। दा बेफोरबायदिनो जोंनि गोबां बर'फोरनि गिदिर गिदिर इन्टेलिजेन्ट लिडारफोर दं। बिथांमोनाथ' दिनै माखासे गाव गावनि थाखा फैसानि गाद्दिखौ नायनानै बिथांमोना दिनै खिफियाबो गुजुआबो जों दिनै बेखौ नुदों। दा बेनिखायनो दिनैहाय जा जानानै थांबाय जोंनि जेसेबांनाखि बर' रायजो राजा एबा बर'नि दैदेनगिरि लिडारफोरखौ आं दिनै रिकुवेस्ट खालामो बेखौनो, जोंनि बर'आ जाहाथे आलाय सिलाय बेफोरबायदि मालायनि आखायाव जेन थैया, मालायनि आखायाव जेन बेफोरबायदि जिउ गारनानै थांनाङा। दा बेखौनो आं दिनै खावलायदों जोंनि दल संगठन जेसेबांनाखि आफादफोर दङ, बेसेबांनाखि बर'नि एबा हारिनि दैदेनगिरिफोर दं, बिसोरो आखायाव लानांगौ। आरो जाय फुंखा बसुमतारी आरो दिनैहाय जोंहा ओरै बिजनीनि दिनैहाय जिबानन्द सार दिनैहाय बिथाङाबो मालायनि आखायावहायनो जिउ गारनानै थांबाय। इनाय अनागारि खर'आव दानख्लाब जाबाय, सुख्लाब जाबाय। दा बिथांमोननि थाखाय न्यायखौ ना, बिथांमोननि जास्टिसखौ गोख्रोङै सोमावसारनानै जोङो बयननो नाजानांगौ। बेफोरो मानि थाखाय जानो मोनबाय थादों ना बारंबार। दा दिनैहाय जोङो माखासे मानसिफोरनि बुंनायखौ दिनै जोङो नुनो मोनदों, नाथाय बेफोरजों सोमोन्दो गैया। दा दिनैहाय सोरबाया बुंदों राजनितिकनि बेलायाव, राजनितिकखौ बेवहाय दालाबो। मानो होनोब्ला बेवहाय मानसि थैनाय थांनाया बेफोरो माखासे समफ्राव जानानै फैयो। दा थिग बेबायदिनो दिनैबो जानानै फैदों। बै समाव बेखौनो बुंदों सोरबा ना, गोबाङानो सोरबा बुंदों माने राजनितिकनि बेलायाव लाबोयो, खिन्थु बेफोरो राजनितिकजों लोब्बा गैया। बै समावबोथ' जादोंमोन, प्रमद बर' सरकारनि सारनि समावबोथ' जादोंमोन, प्रमद बर' सारनि समावबोथ' फिसा फिसौ जाथायफ्रा जादोंमोन, मानसि सिथारलायनाया जादोंमोन ना। दा दिनैहाय फैयै फैयै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारिनि सायावबो दा सरकारावबो बेफोरो जानानै फैबाय। दा बेफोरो खुनु राजनितिकजों लोब्बा गैया रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो जुदि सोरबाया थैबायब्ला, सोरबाया इनाय अनागारि बुथार जाबायब्ला, सोरबाया जिनाहारिजों खालामनानै सिथार जाबायब्ला, सोरबाया माबा मोनसे मानसिनि आखायाव जुदि
थैनांगौ गोनां जाबायब्ला बेफोरखौ राजनितिजों दालाबो बेफोरखौ राजनितिजों दालाबो मानो होनोब्ला बेफोरो राजनितिजों सोमोन्दो गैया आङो सानो बेफोरो माखासे मानसिनि गेजेरावसो जायो दा थिग बेबायदिनो दिनैहाय आङो सानै साथामसोनि माखासे निउस मिडियाफोरावहाय नुनो मोनदों माखासे कमेन्टफ्राव नुनो मोनदों माखासे राजनितिकनि खोथा लाबोनायखौ नाथाय बियो राजनितिकजों सोमोन्दो गैया आं सानो आंनि थले मेलेमजों आं सानो आरोखि हयथ'बा आंनिबो दाजाजोबथों हयथ'बा बै बिथांमोननि माखासे कमेन्टआबो दाजाजोबथों आं दिनै बेखौनो होनगोन दा जोङो माखासे मानसिफोरनि कमेन्टआवहाय नुदों माने बिनिखायनो आं दिनैहाय बेवहाय बुंनांगौ गोनां जादों माने बेफोरो बै समावबोथ' प्रमद बर' सारनि समावबोथ' सरखार सालायनाय समावबोथ' बेफोरबायदि जानानै फैदों फिसा फिसौ जाथाया दा दिनैहाय हाग्रामा महिलारिनि सरखार रावबो बेफोरो जानानै फैबाय दा जिखि सरखार जाया मानो बेफोरो माखासे गामि ओनसोल बिथोरफ्राव जानानै थाङो दा बेनिखायनो बेफोरो माखासे राजनितिजों लोब्बा गैया बेखौ आंनि थले मेलेमजों आं साननाय आरोखि ना स' लोगोफोर दिनैहाय जोंनि जाफ्लेबाय थानाय जाथाय बेनिखायनो आङो गले गले बुंदों जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जाहाथे जेरावखिया जाया गाव गावनि समस्थियाव मोजाङैनो दैदेनलाङो आरो मोजाङैनो खामानि खालामो मोजाङैनो गाव गावनि फिसाफोरखौ आरो जाय बिथांमोना दिनैहाय जिबानन्द सारखौहाय बसुमतारी सारखौ दिनै हत्या खालामनानै हत्याकारि खालामनानै दांख्लाब सुख्लाब खालामनानै सिथारदोंमोन दा बिथांमोनखौथ' हमनो मोनखाबायानो बिथांमोना दासान्दि जेलाव दंहैसै दा दिनैहाय थिग बै जाय फुंखा बसुमतारी लाइमोना दिनै फरेस्टनि आखायाव दिनै जिउ गोमानानै थांबाय बिथांमोननि थाखायबो बिथांनि थाखायबो जास्टिसखौ नांगौ रायजो राजानि थाखाय जाय डिपार्टमेन्टनि जाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय फरेस्टनि इनचार्जआ बेखौहाय खामान हरनानैहाय बुथार होदोंमोन एबा गावथार होदोंमोन बै इनचार्जनिफ्राय लानानै जाय बिथांनि गुलिया बेरदों बै बिथांखौ जाहाथे गोख्रोङै नायबिजिरनानै साजा होयो आरो बिथांनि माखासे माबाफोरखौहाय साख्रिफोरखौ सासपेन्ड खालामनांगौ एबा डिलेट खालामनांगौ जाय फरेस्टनि सिल्लाया बेरदों बेखौहाय दिनैहाय डिलेट खालामनांगौ आरो बिथांखौ थैजासे कारादन्ड जीबन जापन बिथांखौ जेलाव जोबथेसालियाव दोननांगौ बे आंनि थले मेलेमनि साननाय स' गाइस आङो भिडिअखौ बेसेखौनो दोनथ'नाय जासिगोन जानायफोरखौ सुद्रायनानै लादो जायिखौ गावनिनो आंगो होननानै निमाहा होयोब्लानो जाबाय स' गाइस थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय